सासे सिंग्रा दखानदारनि मोनसे जाफुंसारनाय सल'बाथा। नोंथांमोनहा बेखौ बबेयावबा खोनाबायबो जानो हागौ, नाथाय बाथ्राया सैथो। दा जाहैबाय मोनसे प्राइभेट कम्पानिनि खाथियाव लांगोनायाव सासे सिंग्रा दखान फालांगिरि दङमोन। बिथाङा सिंग्रा फाननानैनो जोबोद धोनि जाबाय, नाथाय बिथांखौ रावबो सिनायाखै। बिथांनि सिंग्रा दखानाव सानफ्रोमबो होंगो दोंगो कम्पानियाव मावनाय मानसिफ्रा फुंनि, बेलासि, सानजौफुनि आरो मोनानि सानफ्रामबो जायो आरो बिथांनि सिंग्राखौ बयबो बाख्नायो। बिथांनि दखाननि मेथाइया साखाथियाव थानाय दखानदारनिफ्राय बिथांनि मेथाइया साबसिन, बेखौ बयबो सावरायलायो आरो बिथांनियाव होंगो दोंगो सिंग्रा जानो थाङो। बिनिफ्राय बिनिनो बे प्राइभेट कम्पानिनि मेनेजारा सानफ्रामबो थांलाय फैलाय गावनि कार सिंजों बे दखानखौ नोजोर होलांबाय थायो जे बिथांनि प्राइभेट कम्पानिनि सिङाव थानाय जेसेबांनाखि लेबार थाखोनिफ्राय लानानै आप टु गावनि सिङाव मावनाय जेसेबांनाखि अफिसियेल साख्रिआवलाफोर दङ, बिथांमोनहाबो गासैबो बे सिंग्रा दखानाव जायालासे थाङा, जालाङो आरो गाव माब्लाबाबो हाबफेराखै। आरो बे दखानाव बेनिखायनो बियो सानसेखालि माबा मोनसे गोसो जानानै हाबबाय आरो बिथाङा हाबनानै दखानदारनियाव नुनो मोनबाय गोबांथार करिया माखासे हटेल बय, जेखौ गमस्ताफोरा बिथांनियाव खामानि मावो आरो बिथाङा गाव मेनेजार बादियै माहाजोना बोराय हिसाबै खामानि मावगासिनो दङ। दा बिखौ आरो बिनि सिंग्राखौ जाबाय, जानाय लोगोसेनो बिथाङा बिनि खामानि मावनाय गासैखौबो नोजोर होनानै बियो सानबाय, आङो एसेबां गोबाव एबा एसेबां गेदेर सासे कम्पानिनि मेनेजारबाबो बिथांबादि एसेग्राब होंगो दोंगो मानसि भिरनि गेजेराव गासैबो कारिकरफोरखौ मेनटेन खालामजोबा। अदेबानि बिथाङा गावनि सियाराव जिरायनानैनो खामानिखौ मावजोबो। दा बेखायनो बिथांखौ नुनानै सोमोनांबाय बिथाङा आंबादि बबेबा मोनसे कम्पानिनि सिङाव आंबादि सियाराव जिरायनानै खामानि मावोबा आरोबाव बिथाङा साबसिन जागौमोन आरो बिथांनि केरियारा जोबोद गोजौ थाखोनि जागौमोन एबा आंबादि जागौमोन। नाथाय बिथाङा दा एखे मेलेम, एखे साननाय, एखे खस्थ'खौ खामानि मावोबाबो दा बिथाङा बेयावनो दङ। दा बेफोरबायदि साननानै बिथाङा बै मेनेजारनियाव बुंबाय, लेंहरनानै रायलायबाय आरो बुंबाय, नोंथाङा एसेग्राब गासैखौबो हारसिङैनो मेनटेन खालामो आरो खस्थ' खालामो आरो नाजायो, नाथाय बेखौ आंबादि बबेबा मोनसे दारिमिनाव खामानि मावोबा आंबादि जायगायाव जिरायबा नोंथाङा आंबादि मर्यादा मोननो हागौमोन आरो बेबादि दखानाव नोंथाङा बेबायदि खस्थ' खालामनाय नङामोन। दा बे बाथ्राखौ बुंनाय लोगो लोगोनो नाथाय दखानदारा मिनिनो हमबाय आरो बुंबाय, नोंगौ, नोंनि साननाय आरो आंनि मावनाय गोबां फाराग दङ। नुनायाव एखे खामानि दंबाबो बियो गोबां फाराग आरो बियो गोबां फारागखौ नोंथाङाबो हमनो हायाखै। दा बेखायनो नोंथाङा बेबादि बुंदों। बेखायनो बिथाङा बुंनो हमबाय जे नोंथाङा दा उन्दैनिफ्राय जेसेबां फरायदों, फरायनायनि उनावहाय नोंथाङा थोंजोङै दानि समनि दा मान मर्जा जिहेतु नोंथाङा मेनेजार दङ, दा बेखिनि पर्यायाव नोंथाङा थोंजोङै सफैनो हायाखै। बिनि थाखाय नोंथाङा गोबां नाजाबोनांदों। आंबो आंनि पर्यायाव गोबां खेब नाजाबोनांदों। आङो सिगाङाव नंखाय फिसा साहा आरो मिथाइ होनाय, एवनानै फाननाय हारसिंनो बेखौ जागायदोंमोन। बिनि उनावहाय आङो दा बेखिनिसिम सौफैबाय आरो दा नोंथाङाबो फिसानिफ्राय जागायजेननानै बेखिनिसिम सौफैदों। नाथाय नोंथाङा दा जायखिनि जायगायाव थानानै बेसेबां मोनगासिनो दङ, नोंथाङा 50,000निफ्राय 1 लाखसिम खामायदों जानो हागौ, नाथाय आङो दा 2 लाखनिफ्राय बा 150 लाखनिफ्राय 2 लाखसिमहालागै खामायगासिनो दङ दानफ्रोमबो। नाथाय आरोबाव मोनसे बाथ्राया बे, नोंथाङा नोंथांनि जिहेतु खामानि मावनाय बेखौ रिटायार्ड जायोबानो नोंथाङा बे खामानियाव थानो मोननाय नंलिया आरो नोंथांनि फेमिलिया नोंथां सिबां जानो थाखाय फिन उन्दैनिफ्रायनो नाजाफिननानै नोंथांनि सिबां सौहैनो थाखाय नाजानांगोन, माब्लाबा फेलेंबो जानो हागौ। नाथाय आङो आंनि रिटायार्ड जानायनि सम गैया। आं थैजासिम बेखिनि खामानिखौ आं दैदेनलांनो हागोन आरो आंनि इयुन जोलैया एबा आंनि फिसा फिसौआ खेबसेनो आंनि थानाय जायगायाव एबा आंनि मान मर्यादा थानाय जायगायाव थानानै खामानि मावनो हागोन। बेयाव आं नोंथांनि बादि उन्दैनिफ्रायनो एबा फिसानिफ्राय जागायजेननानै आं दा जेसेबां सौफैदों बिसिम जाफिननो मोननाय नङा।
आंनि जायगायाव थोंजोङैनो बिथाङा जायगा मोनगोन अब्ला सोरनिया गिदिर सोरनिया फिसा नोंथाङानो साननानै नायदो। दा बे बाथ्राखौ बुंबाय लोगो लोगो मेनेजारा सिरियै मोखां गोसोम जानानै पेमेन्टखौ होनानै ब्लड थांनायसै होनदों। मा नोंथांमोनहाबो बुजिनो गोरों बुजिनो हाबाय जानो हागौ जे बिथाङा मा होनदों। दा बेयाव बिजनेस आरो सार्भिस गोबां तफात दङ होनदों, जायनि थाखाय बिजनेसफोरा सिगांनि खोलोबाव बिजनेसमेनफोरा जेसेबांमोन बिनि उनावहाय गोबां देरलांबाय थायो आरो बे देरनायानो देरलाङो। नाथाय सार्भिसमेना गाव जेसेबां सार्भिसनि होनो हादों बेखिनिसिमल' आरो बिनि फिउचारनिया बा इयुन जोलैया बेखिनिसिम सौहैयाबो जानो हागौ, जायनि थाखाय सार्भिसमेनफोरनि लाइफआ माब्लाबा बरबाद जानो हागौ होनदों। दा बेबायदि मोनसे इन्सपिरेसन भिडिअ' नोंथांमोननि सिगाङाव लाबोनानै होफैदों। नोंथाङा बबेयावबा खोनाबाय जानो हागौ, खोनाखागोन, मानो होनबा गोबाङा बेबादि बानायो। एखेयाबो जानो हागौ, एसेनोसै गोजोन्थों।